गवालपारा दुब्लियाव जायनाखि बर' हिन्जाव सानै आइजोखौ रेप खालामनानै बुंनाय जादों जों बेखौ निन्दा खालामो। बे जायगानि थागिबि फिसा असे फिसा गावनि थागिबिनि असे फिसायासो दिनै अधिकार गैयै जाबाय। जों जेराव खिथाना जेराव खिफैया जों थांनो हायिबादि जाबाय, ओंखारनो हायिबादि जाबाय। जोंनि फिसाफ्रा दिनै रेप खालामजानाय मानाय बेबायदि दुखुनांथावसिन जेबो जाथाय जानो हाया। दा गथे जायफ्रा दसि बिसोरखौ फासि होनांगौ जों दाबि खालामो आरो सरकारानो नङाब्ला बे मानसिखौ हमनानै रायजोनो गथायना होनांगौ। बयनिबो बिखा गावखागोन। दा जोंनि न'खराव जुदि सोरबा फिसा जुदि रेप जायोब्ला सोर सैज्य खालामनो? दाखालि 25 तारिख मेआव जायनाखि गवालपारा दुब्लियाव जायनाखि बर' हिन्जाव सानै आइजोखौ रेप खालामनानै खालामनाय जादों जों बेखौ निन्दा खालामो। बे मोजां जायाखै। दा दुखुनांथाव बेनो बे जोंनि जायगायाव जों बे जायगानि थागिबि फिसा असे फिसा गावनि थागिबिनि असे फिसायासो दिनै अधिकार गैयै जाबाय। जों जेराव खिथाना जेराव खिफैया जों थांनो हायिबादि जाबाय, ओंखारनो हायिबादि जाबाय। जोंनि फिसाफ्रा दिनै रेप खालामजानाय मानाय बेबायदि दुखुनांथावसिन जेबो जाथाय जानो हाया। दा बयनिबो बिखा गावखागोन। दा जोंनि न'खराव जुदि सोरबा फिसा जुदि रेप जायोब्ला सोर सैज्य खालामनो? दा बे रेप जानायखौ लानानै फंबाया जुदि बिनि थाखाय गोसो गाज्रि जायोब्ला, गोसो गाबखाङोब्ला जुदि बे जायनिखि रेप खालामग्रा बे न'खराव जुदि थांनानै माबा हैयोब्ला दा बेनि थाखायथ' बे दायनिगिरि नङाना। नै बिनि दानिखि रेप जानायनि फंबाय दा किरनमय खाख्लारि दा बेखौ जे एखेबारे दानख्राब खालामबाय, सुबाय दा बुथारबाय। बे अननाय जों बेखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बेबायदि मानसिखौ बिराद गोख्रोङै साजा होनांगौ आरो फासि होनांगौ। बिदिखौ दोननो नाङा आरो जोंहा बेखौ दाबि खालामनाय अधिकार दं। जोंनि बे जायगा बेयो जोंनि मालिक, जों बे हानि मालिकजों आरो जों हानि मालिकखौसो बाहेरा मानसिया फैनानै बिदि अयथासार खालामब्ला जों बेखौ खुनुदिन सैज्य खालामा। दा गथे जायफ्रा दसि बिसोरखौ फासि होनांगौ जों दाबि खालामो आरो सरकारानो नङाब्ला बे मानसिखौ हमनानै रायजोनो गथायना होनांगौ। रायजोफोरा मा खालामथों। दा बे रोखोम जुदि खालामोब्ला जोंनि गेजेराव खुद्रिनाय बोराबनाया बांसिन जागोन, रागाया बांसिन जागोन। दा ओंखायनो सरकारखौ दाबि खालामो जाहाथे रायजोनो हगारनो हायो। रायजोआ बेखौ बेबायदि गुन्दाफोरखौ, मानसि बुथारग्रा रेप खालामग्रा बे गुन्दाफोरखौ पाब्लिकनो हगारनांगौ जाहाथे पाब्लिकआ गोसोबायदि बिसोरनि सायाव बिसार खालामनो हायो। आरो लोगोसे जों खावलायो गभर्नमेन्टखौ जाहाथे ट्राइबेलफोरनि सायाव बे रोखोम जिनाहारि जानाय, अयथासार जानाय बे बन्द जायो। दाथ' गोबां जायगायाव जाबाय थायो, बोसोरै बोसोर जाबाय थायो। बे जिनाहारि जानाय, बुथारनाय जाबाय थायो। बे जाहाथे इमिडियेटलि जाहाथे स्टप जायो आरो जाहाथे फार्दार जाहाथे बे रोखोम घटना जानो मोना। आं बेखौनो स्टेट गभर्नमेन्टखौबो खावलायो। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।